फैलाद' लोगोफोर गोबावजों खेबसे लाइभआव आरोना कमेन्ट लैथोमा अफिसियेल हाय हेल' ब्रादार फार्स्ट टाइम लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ आरोना ओमफ्राय सोर मा बुंनो गोसो लागावदो थाफाथाब कमेन्टल' खालामना हरदो आरो ओमफ्राय खबरफ्रा मा रोखोम लागाव हरदो आरोना ओंखाम जानायनि सिगां एसे लाइभआव थानोसै दसे ना मा बुङो लोगोफोर ओमफ्राय मा रोखोम खोनाहैदों साउन्डफ्रा मा रोखोम जादों एसे लागाव हरदो एसे गगाबो मोनस्रोनाया दाबो मोजाङानो जायाखै आङो ओमफ्राय अनित माबानो मा होननांगौ देंखो नार्जारि हेल' ब्र' औ ब्रादार मोजाङैनो दङ थिगैनो दङ ओंखाम जाथ'वाखै आङो एसे लाइभआव जिरायग्रोनोसै दान्दिसे दसे ओमफ्राय कमेन्ट खालामबाय थादो ओमफ्राय नै मा होनदों लैथोमा शेयार खालामना हो आंनिखौबो अके जागोन दे ब्रादार टेनसन गैया खालामगोनलै जायो खुनु माबा गैया आरोखि ओमफ्राय मिथिंगा खुंगुर ब्लग खुलुमबाय आदै माब्रै दं मोजांलै ब्रादार मोजां खबरा गाज्रिद्राय नंथ'आ आरोना ओमफ्राय मोजां खोनादों दा आंनि बुंनायखौ ने एसे कमेन्ट खालामहरदो नोंसोरबो मा रोखोम खोनाहैदों आवाजफ्रा ओमफ्राय आं कमेन्टखौ नायलांबाय थानोसै आरोना नोंसोर कमेन्ट हरग्राफ्रा हरबाय थाबानो जाबाय आरोखि ना ओमफ्राय आं ओरैनो जास्ट नायलांगासिनो जेबोलाय कन्टेन्ट गैखा ओरैनो जास्ट नोंसोरजों रायज्लायनो होननानैहाय आङो लाइभआव थानाय जाबाय आरोना ओमफ्राय आंनि भिउवार्सफोरजोंबोथ' आं रायज्लायनो लुबैखायो नालाय दा बेखायनो ओंखाम जानायनि सिगां जास्ट लाइभआव थानाय जाबाय आरोखि ओमफ्राय देंखो नार्जारि हेल' ब्र' ब्रादार मोजां ओमफ्राय दालाय अबावथो दङ नोंलाय अ देंखो ब्रादार ने आं दाख्लैहाय निउ बङाइयाव लोगो मोननाया दा गवायाव दं दा नों ने मालाबा एसे बेरायनो लांफादोलै आंखौबो एसे नोंसोर आरो गवायावहाय थाहैबाय थानाय मानसिफोरना गवायावनो ओरैबायदि ओमफ्राय अमित बरि हेल' ब्रादार हेल' ओमफ्राय लैथोमा अफिसियेल शेयार खालामहो आंनिखौबो अके जागोन ओमफ्राय NZY बर'नो मा ओंख्रिमोन ब्र' आं जास्ट नै दासो सफैदों आरोना माबानिफ्राय ओरैहाय सिडलियाव थांबाय आं सार्केल अफिसावहाय बेनिफ्राय सिडलिनिफ्राय फैनानै ओरैहाय मण्डल अफिसाव बिजनियावहाय हाबफैबावबाय एसे खामानि दंमोन आरोना दा एसे खामानिनि थाखाय अफिसाव थांदोंमोन आं दा जास्ट सफैदोंल' ओंख्रिया माबा आलु ओमफ्राय बयलार बेदरसो ओमफ्राय टमेट' आरो ओमफ्राय देंखो नार्जारियानो हरफिनदों जोंना मोजाङैनो खोनादों दे अके थारमाने आं नैयाव ब्लुटुथ होनायखाय बारा मोजां थाङाखै नामा होनदोंमोन नै होदोंमोन नालाय ओमफ्राय आंना माबाया दाख्लैहाय एसे मबाइलनि स्पिकारा एसे प्रब्लेम जादों थारमाने बाला माबा माबि हाबनायखौ ब्रासजों मानजिया माथिं बिजिजों हरदोंमोन आं थुनाया ओमफ्राय बिजिजों थुनायखाय एसे थेरदों आरो प्रब्लेम होबाय थादों ओमफ्राय अमित बर' मा खबर आदा मोजां ओमफ्राय MB ब्लग मा खबरा आदा मोजां ओरैनो जास्ट नोंसोरजों रायज्लायनो होननानै थादों आरो ओमफ्राय हरबाय था दे हरबाय था गोसोबायदि हरबाय था आरोना सोर फैदों कमेन्ट खालामबानो जाबाय आरोखि नायनानै ओरैनो सिरिल' डाटा आरोना लागाव हर फंसेलाबो हाय हेल' माब्रै दं हामखिया थुमखिया आंनि बारियाव माला खिया लागाव हर गोसोबायदि कमेन्टफ्रा ओमफ्राय गुड नाइट आदा बिदि मा होनदों बिदिन्थि आयै मा जाबाय थाखोलै नेटनाबो फाग्लासोलै एयारटेल नेटबाथाय माबा बायदिसिना जादेरलाबायना होयो ओमफ्राय MB ब्लग मा खबरा आदाखौ नायखांबाय लैथोमा अफिसियेल बरिया भइस ब्रादार अके मोजां खोनादोंब्लालाय मोजां खोनादोंसै ना मा बुङो आंथ' आरो मोजां खोनादोंना खोनायाखैसो होनदोंमोन आरो ओमफ्राय मोजां खोनादोंब्लाथ' खोनाबायानो जेनेबा ओमफ्राय देंखो औ ब्र'
ओमफ्राय जोंना मा होनो लैथोमा अफिसियेल 1K जाबा गोसोखौ मोजां मोनसिगौमोनलै ब्रादार। जागोन ब्रादार, खुनु टेनसन गैया। 1Kल' मा 1Kनि एबाब जागोन रा, टेनसन गैया। मबेबा भिडिअआ नोंनिया फुरा भाइरेल थांबाथाय खुनु नों फात्तानो मोननाय नङा आरो माला नों नोंनि ज्राव ज्राव साबसक्राइबार मोनगोन नों फात्तानो मोननाय नङा आरोखि। ओंखायनो टेनसन दाख्लाम आरोखि। ओमफ्राय जोंना आदा अफ्रि दैमारिया लागावहरदों नै मा जालायखो फंबाय, एसे लोगोफोरजों रायलायनो होननानै थाज्रांदोंलां दिनै लाइभआव। गोबावजों खेबफा बिदिनो जायो आंना। एसे जोंना सैमा फाइलिया सोंबायथाय लाइभआव थायो आङो समावहाय। ओमफ्राय आदा अफ्रि मा ओंख्रि जाखो, मोजां दा खबर सबर? ओमफ्राय रक आरदि, औ मोजां फैदो आदा, अके दे। ओमफ्राय मा होनदों पारफिक, अके रक आरदि। ओमफ्राय इनस ब्लग, हाय आदा, अके ब्रादार हाय। ओमफ्राय माब्रै दंलायो रायजोफोर? आदा अफ्रिनिलाय मा ओंख्रिलै? ओमफ्राय आदा अफ्रि बे इभिकसन जानायावहाय थांबावगोन नामा नोंसोर, ना थांनानै फैबाय? हरबाय था दे कमेन्टफ्रा। ओमफ्राय मा होनदों, कमेन्टआथ' फैबाय थादों, ओमफ्राय एसे नेटआनो प्रब्लेम जाबाय थादों आंना एकदमबारे मबाइलानो लाहैसो खारबाय थायो। ओमफ्राय आदा अफ्रिया हरफिनदों नै, बारा मोजां नङा आंबो उदालगुरिया एसे फैदों। अके उदालगुरियावसो थांदों। मेहेर ब्र'जों थांदों नामा रेमल ब्रादारनि हाबा जानो? रेमल ब्रादारनि हाबा जानो मेहेर ब्र'आ दिनै थाङो होन्दोंमोन। आं दहाय कल खालामब्ला ओइ माबाजोंसो एसियान राइडार 26 जों दंहैयोमोन नालाय। सोर साबा दंहैयोमोन, बिसोरो साबाना बेसेबां दंहैयोमोन। ओमफ्राय आं बेयावहाय माबायाव कनफारेन्सफ्राव हाबलांगोन नामा सानदोंमोन थुक्राझाराव। ओमफ्राय दिनै थांफिनगोन जाहैदों। ओमफ्राय ना नों मेहेर ब्र'जोंसो थांदों ना मादोंथाय, ना नोंना पार्सनेल खामानिसो खोमालै। ओमफ्राय बिदिन्थि बर' गुड आदा, अके ब्रादार गुड, मोजाङानो। ओमफ्राय रक आरदि, आदा मा होनना मोननांगौ बिजिजों थुलाय लहा गुदुंजों हौरा। थारमाने नै बिदियावहाय स्पिकारा एसे बाला हाबनानै थादोंमोन आरोना आंना। ओमफ्राय ओरै सुबाय आङो, सुबाबो ओंखारा। ओमफ्राय ब्रासजोंहाय मानो नागिरदोंमोन, ओमफ्राय आंनाथ' बिजि दंना, बिजिजों ओरै खालामहरफ्लांबाय आङो सुनानै। ओमफ्राय दाना सुनाया बिदि खाया, मबाइलासो स्पिकारा जिहैजोब्बाय सिङाव, जलानिसो जाखादों आं दा। मा फाग्ला दे। ओमफ्राय स्पिकारा एसे थेरनाय मोनो आङो मबाइलखौहाय। हाबा नङा गुबुन खामानिसो फैदों। अके आदा दे, आदा अफ्रि माने हाबायावसो थांदों नामा सानलाय लांदोंमोन आङो मेहेर ब्र'जोंहाय। ओमफ्राय माला फैफिनगोन आदा? मैया अखा हानानै एसे गोजांसिन जानाय बायदि मोनलायलांदों। ओमफ्राय जायफोरा लाइभआव दं कमेन्ट खालामनो हागोन, मारै दंलायो खबर सबरफ्रा। दा उन्दुदलाबाय नामालै, 8थाल'सो जादों माथो। आं बारा लाइभआव थाबाय थायाना, बेखायनो माने एसे खम जायो आरो। ओमफ्राय जुदि लाइभआवहाय थाबाय थायोब्लाथ' आरो फैलाखायो लोगोफ्रा बहुदनो। लाइभआवहाय बारा थाबाय थानाय जाया नालाय, दा बेखायनो आरो। हादानाव खेबसे बेरायहैनो सानदोंमोन इभिकसन जानायाव। ओमफ्राय लोगोफोरा मा बुंहरो एसे उनावहाय, गाबोन समफोर नायनोसै बेरायहैनो। दुखु मोनहैलायलाङो थांबाबो, मालायफोरनि बेफोरबायदि न' बां गैजायि रोनाव रोफोदखौ नुहैबाथाय एकदमबारे गोसोआ गोजोननाय मोना आरो, बुहुद माने दुखु जाफानाय मोनो। दाख्लैबोथ' इभिकसन जाब्ला जेब्ला होदों होनब्ला ओरैबायदि गोसोआ मोदै ज्राम ओंखारबाय थाखादों आंना, नायनो हायाना मालायनि दुखुखौहाय बेबायदि। दा बेखायनो गाबोन समफोर, मैयाथ' बहुद अखा हाबाय, मा रोखोम थाखो
सिबायफोरनाव गंसेबो गैजाया माजाया सिफायजोबजानाय जाबाय। गोसोखांबाय थादों आङो जि बारजों अखाजों हाब्रबदों दसे। दसेल' थागोन लोगोफोर आङो लाइभआवहाय। मानो होनना बुङोब्ला जोंना ओंखामाबो मोननानै दंजोबखासै नालाय अलरेडि जानोल' नांखासै। दा ओंखामखौबो जानोसै आङो दसेनि उनावनो। जाबाय थाबाबो उन्दैनिफ्रायनो जाबाय थाबाबो माने आंगायनो रोङा आरोना ओंखामफोरखौ जोंबावखादो। ओमफ्राय जायफोराथ' दङ 9 जन दंखायो इन्टारेस्टेड कमेन्ट खालामग्राफ्रा खालामबाय थादो ना मा बुङो। आं एसे लोगोफोरजोंबो रायज्लायहरनि नोंसिनि मोखाङावनो जेनेबा बिदि मा होननांगौ जाखो बिद्दा बर' आदा जोंहा मैया एसे खस्थ' मोनदों आस्सा ब्रादार। अखायाथ' अखाखा अयथासारखामोन। खस्थ'आथ' मोनखागोन। ओमफ्राय ब्रादार नों अबेनि जाखो एसे कमेन्टजों खिन्थाहरफिनबानो जाबाय आरो। ओमफ्राय अबावबाफोर लामाफ्राव नुयोब्ला रायज्लायदेरनो हागोन आरो। गाबज्रिनो हागोन। आं एसे जोंना बि गार्लसनि मालिकजों रायज्लायहरनि दै मा रोखोम दं बियो। नोंथांमोनाबो खोनासंफालांबाय था। बिनाथ' हिनजावा दाख्लै खारब्रबदोंमोन जोंना आदा बि गार्लसनि हिनजावा। ओमफ्राय दाथ' फैफिनबाय। ओमफ्राय दा बिथांमोननि माबाया नाम्बार 3 फाथैबारि आस्सा बिदिन्थि बर' आस्सा नाम्बार 3 फाथैबारिनिसो ने ब्रादार। अके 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 खस्थ'आथ' जाखासिगोन मानो होनना बुङोब्ला दुखुनांथावनि बाथ्राना एथ'ग्राब न' बां सिफायजोबजानाय अखा बांखानि खोथा थाहैबाय। दा अखा हानानै बारबो बारलायबावदोंसो। दे जेखिजाया जा नोंसिनि बिनाय गाबनायखौ निस्सय माबा मोनसे सलुसनाव फैथों जोंबो बेखौनो सानो। बर' हिसाबै ओरैबायदि दुखु मोननाय फैयो एक्सुवेलि जोंहा ओरैबायदि मा बुंबावनो आरोना खुगायाव राव गैया। थाबैनो माबा मोनसे जाथों आसा खालामदों सरखाराबो नोंसिनि सायावहाय थाबैनो सलुसन खालामना होयो बा माबा मोनसे राहा खालामना होयो जोंबो बेखौनो रिकुवेस्ट खालामो जेनेबा। गैया होमबालाय आरो माथो मिथिबावनो गैयैया गैयैनि दुखुखौ गैयैयासो मिथियो बेसेबां दुखुआव थायो। आं बि गार्लस ब्रादारनो रायज्लायहरनि नोंसोरबो लाइभआव थाफादो बुनायनायनि आरो मा बेस्थ'आव दं। बुबायानो रिंलाइट थिदों नै आदा रिमलनि एड्रेस। हेल' कमेन्ट हरग्राफ्रा हरबाय था सोरनि हिनजाव खारखोरा बि गार्लसनिलै आदा अफे। हेल' आदा आं नै फनजों रायज्लायबाय आदा बि गार्लस लाइभआवसो दं आङो ओमफ्राय नोंजों रायज्लायगासिनो लाइभनिफ्रायनो। औ मा ओंख्रै मा ओंख्रै औ मा ओंख्रि जानाय आइयो एलबामाथ' गला जाथारखादों नोंना आदा। है गोसो आंनि होनजायालै मानो होनबा इडिटिंआ एसे मानो होनबा इडिटिंआ मिउजिकनि एसे स्ल' जादों। एसे 1-2 पइन्टसो माबा खालामनांगौमोन। माने मिउजिकआ स्पिड थांग्रोदों बै माबाया स्ल' जादों आरो एसे। बाजैयालाय हरलाय रायज्लायनो आं एसे। हेल' बाजै बाजै पुलिस मानो बेंगालरावहाय खारनानै थाहैनायखौ लायदों नोंसोर हमनानै। औ जिखिनि लाइभआव दङना लोगोफोर जा दङ
जोंना बे बाजैया दाखालि बबावबा उरायब्रबदोंमोन ओइ बाजै मानो उरायालै नों गोदानसो गोसोथोदों ना मादोंब्रा गोदानसो गोसोथोदोंलै इयो आं गोदान गोसोथोनो होआलै आगै आं हारसिङै फैदों हारसिङै संसार जाफिननोसैमोन आं नै आदा अफे मा होनदों खोनाबाय दा बेनोमोन बाजैया खारनाया ए अफेबो दंखायो ओमफ्राय आदा अफे बेनो खारब्रबदोंमोन दाख्लै जोंना बिगोल्सनि माबाया आदा सुकुरसोनि माबाया आरोना मेसेजआ ओमफ्राय मा साननानै खारामोनलै बा ओमफ्राय दानि गोसोथोलायनाया दानि मोजां मोनलायफिननाया दा बारहुंखाफ्राबो नागारनो मा होननांगौ जाखो बोखानो हाखाला दा सारअन्थाइ बारहुंखाफ्राबो दाने आंनाव बे उजिगासेयाव गैलालै मोजां मोननायबो गैला जेबो गैला आंनाव बे उजिगासेयाव आच्छा ओमफ्राय दा खारला दा जिउमा मोसाहारि मा ओंख्रि ब्र जाथ'वाखै ब्र ओरैनो नै आं बिगोल्स नि माबाजोंसो सान्दियानि बिफाजों रायज्लायगासिनो आङो JCB सालायग्रानि बिफाजों गोसो आंनि होननायखौ मोसादों आरोना बिगोल्स चेनेलाव नायबानो जाबाय ओमफ्राय बे बाजैया दाख्लै खारब्रबदोंमोन ना मानो खारा बेखौनो सोंहरगासिनो दं आङो नोंसोरबो खोनासंफाबानो जाबाय ओमफ्राय दाना खारला दा दा खारगोन ना खारला बाजै ए ओइबार खारगोन ना खारला होनदां होद गोदान गोसोथोनायसो दं नामा रा जारलालै होनहरबायलै आदा थोद बिदि नङाब्रा नोंनिसो फिल्मा बरिया जायोब्रा बाजै दानि हावलदार जालायनायाथ' बरियाखामोन ना औ पुलिस जानाया बैसो गोरलैयाव हाबा हरनाय खारखोमा लांनानै बेंगलराव हमा लायनो थांलायनाया थोद मा सानखाङोलै बाजैया खाम जानो लिंहरबाय खै हनै ओइलाय रा नोमबाजैयाबो बेयावनो दङ मा होनदों आदा खामानि मावनानै दसे लाब्रबनायसै रा औ खामानिया माबा जे 9टायाव जोबनानै ओमफ्राय 1टा 2टा फैफिनो ना 12टायाव फैफिनदों गारिया ओमफ्राय बेयावनो दसे लाब्रबदों ए जायखिया मानसिफ्रा बिराद फन हरबाय थाबाय माथो मोसादिया माथो सर्ट मुभि होदिया होननानै एसे हरबाय आरो नानि सान्दिया मोनालाय सनिया मोना बिजियाव दं आच्छा मा खालामदों बिसोरलाय सोरबा नायहरदों सोरबा फेसबुकाव माबा माबि हरगासिनो दं जारलालै ने गाबोननिफ्राय कन्टिनिउ सर्ट मुभि नुसिगोन सोरबा खिन्थादो दे फुल एड्रेस रेमल आदानि आंबो मिथिजोबालै ब्रादार रिमलनिखौ फुल एड्रेसखौ आं मिथिया ब्रादार बिनि रिमलनिखौ कमेन्ट फैदों ओमफ्राय दा सेकेन्डआव मा बानायगोन एलबामफ्रा ओइ बाजै एबार खारला दा थोद बिदि खारनो नाङा रा नै आं खाथियाव दं नै ओमफ्राय ए जायो बिदिबा ओइ फै सानै लागोन आं फै औ सासे ओंखाम संग्रा सासे सिथ्ला सिबग्रा औ ओमफ्राय आदाया गाबबालाय आदाया गाबबा दाखालबा नागिरनाया जालायलायथों अफ्रि दैमारि आदा अके भाइ दे आदा दे नोंनाबो बेस्थ' थायोथ'
ओमफ्राय जिमा गुड नाइट ब्रादार अके ब्रादार जिमा मा होनदों औ दानखांबाय थारमाने दाख्लै बावैसो जोंना बाजैया एसे खारब्र'दोंमोन ना बिगोल्सनि चेनेलाव नोंथांमोना नुदोंआनो जानांगौ एसे बिथांमोननि चेनेलाव थांना नायबानो मिथिखागोन दा एसे बेस्थ' जानांगौ दानलांबाय बिसोरबो ओमफ्राय मारै दङ कमेन्ट खालामदो दे दाफादाबनो आरामसे दसेल' थासिगोन लोगोफोर लाइभआव ओरैनो जास्ट नोंसोरजों मारै दं मारै गैया ओरैनो रायलायनो होननानैसो फैखादों जेबो इम्परटेन्ट खोथाथ' गैखाया ओरैनो जास्ट आरोना ओंखाम जाखादोसै आंबो ओमफ्राय आंना नै मेदामा बेनो नायनानै लादो लोगोफोर बेनो आयै हिनजाव मोनबावगारासोलायनो माथो होनबालाय जेबो नंबावानो जारलालै मा होनालै जोंना मेदामा ओंखाम जानायसैलै ने दिंखिया भाजासो जानो लुबैदोंमोनलां ओरैबायदि गोथावखा गोदानथ' फैलाथ'वाखै र' आंनि माबाखौ नायदोंना नटिफिकेसनखौ सान अफ बड'लेण्ड माब्रै एफा साइज हिनजाव मोनखोब्रा ब्रादार थोस जोंना सान अफ बड'लेण्ड एक्टर बिथाङा हरदों नै मोजां ने मोजांलै बा मालाबा फैलै ब्रादार दे जोंनाव बेरायनांगौ नै जोंना बे मेदामा संना हरगोन ना जै जानाय लोंनाया माखासे गोरिबनि खोथा गैयालै फै न'फ्रावबो जोसिलाबायनानै थां मालाबा फै नेट गैखालारा सान अफ बड'लेण्ड ओमफ्राय ब्रादार दालाय अबावथो दं नोंलाय रबिबारफ्रावथ' माबाफ्रावथ' गाबोन समफोर ओरै बेरायलाबायहैगोन आं मोजां जोथोन ला बा सोरजोंबा अरजायालै ब्रादार खारनाय नङा नोगोद गोसोथोखायो आंखौनो दसे गैयालानो नागिरखायोरा ब्रादार ओरैबायदि गोसो थोखायो खावलायफ्रा स्लिम खादै मोजां ने ब्रादार बे माबानि फिल्मखौ नायनानैहाय मालायनि हिनजावखौ मोजां नुयो होननायनि जायलायलाङासैलै थागोन ब्र' लिंहरबा र' नों जागोन ब्रादार फैलै गोसोबायदि नोंसोर माला फैयो बे SN26खौबो लिंबो सालबिसनाबो माबासो बिजामादैसो जाहैबायरा सालबिसनाबो बिजामादैसो जाहैबाय थांखोना माखो बिसोरो मेहेर ब्र'आ दिनै थाङो होनदोंमोन थांखोना माखो ओमफ्राय माब्रै दं ब्रादार ओंखाम जाबाय नामा नोंलाय ओरैनो जास्ट लाइभआव फैनायदोंलै गोबावजों खेबफानो आरो फैबाय थानोबो बालायलाङो ओंखाम जानायनि सिगां नेटपेक गैलालै नेटपेक गैला जाला बे मोनसेया नायजोब्बायना डाटा जोब्बाय MB जोब्बाय ओमफ्राय लोगोफोर ओंखाम जानायनि टाइम जाबाय आंनाबो सान अफ बड'लेण्ड ब्रादार नोंबो नायबाय थादोंला गुड नाइटथ'सै ना मा होनो उनफ्राव लोगो मोनगोन ओमफ्राय भिडिअ'खौ होबाय था नायबाय थायोलै आं ब्रादार नोंनिखौ कमेन्ट होआलाबो नायोलै आं थांजोब्बाय बिसोर दिनै अके मालाय गावबागाव इनकामलै माबाबोथ' ओजों थाहैदों जाहैबाय हनै सालबिसनाबोथ' दामफारबोनो मा अरुणाचल जोंनिलाय माबा खामानिफ्रानो अफसो जाथ'नानै दङ माबा सालान गैयानो मा गैयानो सालान सफैथ'वाखैनो ओमफ्राय कम्पानियावहाय गारनायनि मालाबा समावहाय बल्डारानो रेट मिलाया जारलालै बिजनेसानो दे ब्र' गुड नाइट अके ब्रादार थेंक इउसै आंनि लाइभआव फैनायनि थाखाय औ ओमफ्राय भिडिअफ्रा खालामबाय था इन्टारेस्टिं मोनोलै नोंसिनिखौ राइडिंफोरनिखौ नायनोहाय अबाव थाङो अबाव थाङा
नोंसोरसो जायगाखौ दिन्थिबाय जाहैबाय जोंथ' आरो गिदिंबाय थानोबो हनै समबो मोनलायलाङा बिदि दालाय गोनांफ्रा जायालै ओमफ्राय गुलाबबो नांगौना गुलाबाखौबो मोनबाय थाया दा बेखायनो जोंनिया गोसोआ सिगाङो ओमफ्राय आथिङा हमथाना लायो आरो बिदिबायदि साइज जायो आरोखि ओमफ्राय चेनेलफ्रा एसे ग्र' जालांला र' नायलांनि दासो चेनेलाबो जोंना लाहे लाहेसो थाङो नालाय रायजो राजाफोरनि अनसायनायजों ओरैनो एसे एनै अनसायनाय मोनलांगासिनो दं आरो जेनेबा होद बेयाव सु हाबनाया देनजार सादोंलै दाख्लैहाय जोबोदनो जागोन ब्र' माबायाव थांदोंमोनलै नेपालावहाय लंपेन्ट माबा माबि लाबोलाबायदोंमोन आं लंपेन्ट दङ कवाटार बिदि बायदि माबायाव 2018 ना मामोनथाय आं थांनाया ने बिदियाव सोखामोनदां नेपालाव थाङाखै माथो नेपालावहाय ओरै 17 ना 18 ना 19 आवमोन आं नेपालाव थांनाया बावबायलै आंबो बावलायलांबाय इन्ट्रेस्टिंथार आं काठमान्डुआव थांनो लुगैलै काठमान्डुआव थांनायानो जायाखै आं र' एसे उनफ्रावहाय काठमान्डुआवहाय सानराइसआवहाय बेरायलाबायनांगौ र' काठमान्डु सिक्किमफ्रावथ' बरियाखा बेरायनोहाय दाबायदियाव बेरायहैनोहाय एसे गोजांनाया खम जाखाबाय नालाय नोंसोरथ' आरो थांबाय थाग्राखा जाहैबाय ओमफ्राय थेंकिउसै ब्रादारमोन आं एसे गन्द्रा बिगुर बावसोमनायसै जिखिनि आंनि लाइफआव फैदोंमोन बाय बायसै गुड नाइटसै औ